Hello guys, welcome to my YouTube channel. Nontamni YouTube channel barabai. Fai nontamni skopin arbo godan video lana फैलायबाय. नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ thumbnail बा title नायनानै भिडिअआव नोंथांमोना भिडिअखौ without skip खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर. फ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनसिम मोनसे भिडिअ लाना फैदों. बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं मैयासो फेसबुकआव मोनदों बे भिडिअखौ. ओमफ्राय नोंथांमोना सेवसार नुखाबाय जानांगौ. ओमफ्राय सेवसार नुवाखैबो जानांगौ. बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय. ओमफ्राय बे भिडिअआ मा होननानै साननांगौ नोंथांमोना? बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर सासे उन्दै गथ'आहाय कारखौ सालायनाय. ओमफ्राय कारखौ सालायनायनिथ' जेबो मोन्थाय गैया 18 बोसोरनि गाहायनि उन्दैफ्रा. ओमफ्राय जास्ट गथ'खौ बेसेबां होनांगौ होनोब्ला बिदिनो 10 बोसोरखौनो हमना लाबाय आं ओरैनो अनुमान बेसे बैसोनि जानो हागौ बिथाङा. ओमफ्राय बिथाङा गारि सालायनानै मोनसे जाथाय खालामलांदों. बे जाथायानो जाहैबाय लोगोफोर बिथाङाहाय सासे मानसिखौहाय लुकिं ग्लासजोंनो फुलेदों जानांगौ. नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ होनो हागोन. ओमफ्राय बेनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन. बिदिबा नायना लागोदो लोगोफोर. गामियाव पुलिस फैनाय बायानो होगासिनो आरोना नै गियारा बायावसो दं नै बा लागाय साखुजोब नांदोंथ' साल' दावदै गाबज्लांलाय Sao lagi? Oh, kasih dah. Ini mau aja macam, gua nak mau. Ayo. Sila, gua ini. Beli nak. Beli. Siapa itu? Aku punya. Ini mah bisa apa? ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय. बे भिडिअखौ नोंथांमोना नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन. ओमफ्राय आंबो बे भिडिअनि सायाव फंनैसो बुंगोन. ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो जे लोगोफोर मा होनो जेनोखि गारिखौ सालायदोंमोन सासे उन्दैया बेथ' दानि जोंनि रुल्सआवथ' जोंनियावथ' रुल्सआव दङ 18 बोसोरनि गाहायनि मानसिया गारि सालायनो मोना होननानै. ओमफ्राय जे बेखौ बिदिनो 16-17 बाबो जेबो बारा बुंनांगौ गैयामोन. खिन्थु नैबे उन्दैथार हिसाबै आं बेखौ बुंनो लुगैदों जे बांसिन उन्दै मा होनो आं गथ'नि बिफा जाबाय. आंनाव गथ'नि जेनोखि उन्दैनि फुल दायथ'आ आंनाव दङ. बे उन्दैया दिनै बहाबा थांनानै मा खालामहैदों मा मावहैदों बिनि दायथ'आ जों बिमा बिफानाव थायो. ओमफ्राय बेयावहाय बिमा बिफानिबो दाय दं होननानै आं बुंनो सानो. मानो होनना बुङोब्ला दिनै बे उन्दै मानसिया एथ' गिदिर गारिखौ सालायनांगौआ बे मामुलिल' खोथा नङा. गिदिरफ्रानो मा जायो मालाबानि समाव कन्ट्रल खालामनो हाया जायो. ओमफ्राय बे भिडिअखौ नुनायजों आं सानो जे बाव बिमा बिफानि बांसिनानो दाय दं. गारिखौ लाबाय गथ'आहाय बे गारिखौ बोरै मोनलांखो बोरै सालायलांनो मोनखो ना बिमा बिफायानो सालायलां होननानै बुंदोंमोन नामा? दिनै बे गथ'आ सालायलांनानै बे सासे मानसिखौ लुकिं ग्लासजों फोनांदों जानो हागौ. ओमफ्राय सिगांजों नांद्रायाखैबाबो भिडिअखौ नायोब्ला नुनो मोनो. ओमफ्राय जुदि बाहायगौ मोजां होननानै बुंनांगौ जायो जों. जुदि बे सिदायै संनायमोनब्ला बै जायनाखि मानसिखौ गारिजों फोनांदों बै मानसिया मा जागौमोन? ओमफ्राय दिनै केस जागौमोन. ओंखायनो बिमा बिफानाव फुल दायथ' थायो. ओंखायनो बिमा बिफाया थाल लानांगौ जे गारि मटर दं हिसाबै गथ'आ जे गावसोर मोनथिखासिगौ गथ'आ गारि सालायनो रोंबाय. ओमफ्राय गथ'आ मालानि समाव बे गारि साबिखौ खावना लांदोंबो जानो हागौ. ओमफ्राय बेखौ आं बारा हाबनानै बुंला. ओंखायनो आं बुंनो सानो जे बे गथ'आ दिनै गारि सालायनायनि बैसोबो जायाखै आरो 17 बोसोरबा बारा जेबो बुंलामोन. खिन्थु बाहायगौ मोजां बे उन्दैयाहाय जाय मानसिखौ सौदों बे मानसिनाव बारा जेबो जायाखै जानो हागौ. ओमफ्राय बे जायनाखि नैबे भिडिअ बानायग्रा एसे गिदिर जानो हागौ. बिथाङा सिगाङाव जि हाजेव गाखोनो मोनफेरैफोरबादि सासे गथ' मानसिनि गारि सालायनायखौ मा सानदों? गिदिरफ्रानो बबेनि समाव मा जायो? ओमफ्राय आं बारा जेबो बुंला. आंनि बुंनाया बाराबो जायाखै जानो हागौ. ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला. भिडिअआ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगोसे नेक्स्ट